हेलौ हेलौ देरहासार नामा? औ लै आंबोथ' लटारिखौ लादोंमोन बोरै जाखो बे उदालगुरिनि लटारियालाय? लटारिखौन बुंनो रोंलालां माबा प्राइसआ बबेयाव थांदों बेखौ खबर गैया। माबा खेलाया माब्रै जादों माबा न' फिसायावसो बानायनाय नुलाबायदां। गुवाहाटी महानगरावबो उदालगुरिनि लटारिखौ लानानै दुंहाव थासारि। आंनि चेनेलाव दिनै जोंहा बिथां गोसोमा आंनाव सोंलु खालामनो नागिरदों एनिथिं एमजे देरहासार अफ्रि मावाबालाय रायजोआनो होसोदो बिसोरखौ लाख लाख थाखा माबानानै लुथिनानै जाबाय होनना बुंनांगोन। आरो स्पेसियेलि बै जे गंनै स्कुलनि नाम लादोंना बिसोरो बे स्कुला बिराद बे स्कुलखौ बदनाम खालामनायसो जागोन बिसोरना। কোনে প্ৰচাৰ কৰিছিল এই খেলবোৰৰ টিকট ফেচবুকত প্ৰচাৰ কৰিছিল 100 টকাৰ টিকট লৈ সলনি কৰক আপোনাৰ ভাগ্য কিন্তু সলনি নহল কাৰো ভাগ্য যোনে যোনে প্ৰচাৰ কৰিছিল সেইবোৰৰ বিৰুদ্ধে হ'বনে কোনো ব্যৱস্থা অসম আৰক্ষী তদন্ত কৰিবনে গ্ৰেপ্তাৰ কৰিবনে এওঁলোকক बे स्कुलनि आरो अलरेडि बे स्कुलखौ बदनाम खालामनाय बायदि जादों माने ट्रेनजेक्सना फैसाया बे स्कुलनि नामावनो नालाय बे स्कुलनि नामावनो ट्रेनजेक्सन खालामजोबनाय दा माबा मोनसे सोरबा जुदि केसफोर होयोबा बै स्कुलासो फासिगोन डाइरेक्ट एकाउन्टआथ' बैनिसो स्कुलनि नामावसो ओमफ्राय बे एक्स एन डि बिनि जायफोर मुंख्लं जानाय सोरबाफोर माने फरायनाय बे गथ' गथाय थालांनायनि जेंना जोबथेसालियाव जायफोर माने दङ एक्स एन डि बिनि बिसोरनि गथ' गथायनि फरायनाय बेफोरखौबो हेफाजाब होगोन होनना बुंनांगोन ना बिसोरनो 25,000 खरि होगोन होननानै बिसोरो डिक्लेयार होखादों बै समावनो बे न'खरसेयाव आरो बिसोरो मावनांखागोन ओमफ्राय बे प्रस्ताब लानाय दंमोन नामा जेब्ला खेल अपेनिं जेब्ला माबा खालायदोंमोन बेफोराव माखासे गावसिनि मिडियायावनो अपेन बुंनाय दंखायोब्रा बिसिना मिडियायाव बुंनाय माने बिसोर अलरेडि प्रस्ताब लाबाय अलरेडि बेखौहाय प्रस्ताब लायाबा सोरबा सासेयाबो मिडियायाव बुंनो हायाना अब्ला जायफोर एक्स एन डि बिनि जोबथेसालियाव दं बिथांमोननि न'खरा साननैसो नेनांसिगोन जायफोर मुंख्लं जानाय जायफोर माने एकदम सोलिनो हाया बिथांमोना सोरबा बायदिया जानो गैथ्राबाबो हाजिरा मावनाय फैसाजोंनो 200-100 होनानैबाबो बे खेलखौ खाफाल नायनो नालाय लादोंमोन दा बे बुस्थुखौ जों गालाय गुजायखौ नुनो मोनदों जों बेखौ गोसोखौ जों निजेनो मोजां मोनाखै होमबा रायजो राजाया मा मोनगोन नङा होमबा जोंबो रायजोनि जानानै बुंगोन जाहाथे गासैबो रायजोफ्राबो बुंनांगोन बे खेला भितराव माबा मोनसे जुदि बेले बेजे हेलौ देरहासार नामा लै आंबोथ' लटारिखौ लादोंमोन बोरै जाखो बे उदालगुरिनि लटारियालाय लटारिखौन बुंनो रोंलालां माबा प्राइसआ बबेयाव थांदों बेखौ खबर गैया माबा खेलाया माब्रै जादों माबा न' फिसायावसो बानायनाय नुलाबायदां नोंसोर हरगोन आं दा नोंसोरथ' फार्स्ट लटारिनि जेब्ला अपेनिं बा देरहासार अफ्रि एमजे आलासि महरै हांख्रायदोंमोन ओमफ्राय नोंसोरखौ ससियेल मिडियायाव बुंहरदोंमोन बेनिफ्राय नोंसोरखौ बे खेलायाव लेंहराखै नामा खेलायावथ' लिंहराखै नङा जों थाङाखै लिंहरनायालाय बहा लिंहरदों बिसोरो एक्सुवेलि जों थांनांगौमोन आरो ओमफ्राय जेन'बा थाङाखिसै माखासे गोबां एजेन्टफोर दङना माब्रै सिगाङाव जेरैबायदि बुंदोंमोन बेबायदिथ' खेलाखौ बानायाखै ओमफ्राय दा जोङो माबाफ्राव निउसफ्राव नुदों माने एकदम खेलाथ' माने लिगेलि जायाखै होनदों बेसेबां सैथो बेलाय लिगेलि जादों जायाखै लटारियाखौथ' आं सिगाङाव बेनो फार्स्ट टाइम ना लिरफेरखायाखैबोमोन ओमफ्राय बुस्थुआलाय बे खना खनियावहाय जुदि बबेबा न' फिसायाव बानायजोबालाय बे सन्देह खालामजानाय जाखागोन दा मोनानि समाव जाबाय खेलायाबो दा ओरैनो निउसाव नाफातासो जानानै दं देरहा दाथ' निउसाव जिबायदि माने माखासे भाइरेल जादों बेफोरथ' माने दिनै खेला माने माखासे रायजोनि नोजोर बा रायजोनि गेजेराव होनांगौमोन बेफोर जायाखै होनदों बे सैथो ना बिदियानो जाहैबाय दा जों बे फार्स्टआव निउसावहाय मा बाथ्रा बुंदों
ओमफ्राय दिनैहाय माबायदि जाफैखो नैबेखौ रिजायनानै नायबानो हमनो हायोब्रा। दा जों खोनानायाव जेनेबा बे लटारिनि माखासे लाबजों स्कुलनि ओमफ्राय जायफोर एक्स एनडिभिफोरनि न'खराव जायफोर जेराव दं ओमफ्राय जायफोर मुंख्लं बेनिफ्राय बबेबा फरायसालिफोरनि जेंनानि अबेबा माबाफ्राव दैखर बायदिसिना हेफाजाब होगोन होननानै जों खोनादोंमोन। ओमफ्राय बेफोर सैथो नामा? बेफोरखौ जिखुनु जा साननैसोनि उनाव नुगोन बिसोरो बेसेबां मावो। बे मावाबालाय रायजोआनो बिसोरखौ लाख लाख थाखा माबानानै लुथिनानै जाबाय होनना बुंनांगोन। आरो स्पेसियेलि बै जे गंनै स्कुलनि नाम लादोंना बिसोरो बे स्कुला बिराद बे स्कुलखौ बदनाम खालामनायसो जागोन बे स्कुलनि आरो अलरेडि बे स्कुलखौ बदनाम खालामनाय बायदि जादों। माने ट्रेनजेक्सना फैसाया बे स्कुलनि नामावनो नालाय बे स्कुलनि नामावनो ट्रेनजेक्सन खालामजोबनाय। दा माबा मोनसे सोरबा जुदि केसफोर होयोबा बै स्कुलासो फानसिगोन। डाइरेक्टआ एकाउन्टआथ' बैनिसो स्कुलनि नामावसो। ओमफ्राय बे एक्स एनडिभिनि जायफोर मुंख्लं जानाय सोरबाफोर माने फरायनाय बे गथ' गथाय थालांनायनि जेंना जोबथेसालियाव जायफोर माने दङ एक्स एनडिभिनि बिसोरनि गथ' गथाय फरायनाय बेफोरखौबो हेफाजाब होगोन होनना बुंदोंमोन ना? बिसोरो 25,000 खरि होगोन होननानै बिसोरो डिक्लेयार खालामदोंमोन समाव। बे न'खरसेयाव बिसोरो मावनांखागोन। ओमफ्राय बे प्रस्ताब लानाय दंमोन नामा जेब्ला खेल अपेनिं जेब्ला माबा खालायदोंमोन बेफोराव माखासे गावसिनि मिडियायावनो अपेन बुंनाय दंखायोब्रा बिसोरना मिडियायाव बुंनाय माने बिसोर अलरेडि प्रस्ताब लाबाय। अलरेडि बेखौहाय प्रस्ताब लायाबा सोरबा सासेयाबो मिडियायाव बुंनो हायाना। अब्ला जायफोर एक्स एनडिभिनि जोबथेसालियाव दं बिथांमोननि न'खरा साननैसो नेनांसिगोन। जायफोर मुंख्लं जानाय जायफोर माने एकदम सोलिनो हाया बिथांमोना साननैसो नेथ'नांसिगोन आरो नामा? माने बिसोरनोबो मावनो सम होनांगोन। ओमफ्राय सैथोआ बेसेबां बे साननैसोनि उनाव नुजागोन आरो। बेफोरखौ होयोबा जुदि बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों होननानै फोथायजागोन आरो नामा? एम्बुलेन्स गंसे बायगोन बिसोरो। एम्बुलेन्सआ मा जायगायाव थागोन बेलाय? बियो उदालगुरि जिल्लायाव थागोन बियो। जिखुनु जाया ओमफ्राय सोरगोरद गारि गंसे गोथै रोगाग्रा बेखौ बायगोन आरो सोरबाफोर माने स्कुल डेभेलपमेन्ट खालामगोन। बै एम्बुलेन्सखौ सोरबाफोर गैयै मानसिफोरा मेडिकेलाव सोरबाफोर माबा मोनसे जुदि खैफोद जायोब्ला बा मानसिया आजिखालिथ' नोङो 10-15 किल'मिटार लांबानो 6-7,000 10-15,000 लालाबायोना गोथैफोर लांनाया। दा नैबेफोर थाव सोनानैहाय एसेसो जेन'बा मेनटेनेन्सनि 500-600सो खरसा होनाय माने मेक्सिमाम मोनसे स्टाफ थागोन बिसिनाबो गारि मेनटेनेन्सबो थायो नालाय। गारि मेनटेनेन्सनि थाखाय ओरैनो एसे दान होलांनाय ओमफ्राय थाव सोनानै बाहायनाय बेबायदि जाहैनो हागौ आरोखि। बिथांमोनाथ' जोबोद माने मोजां माने प्रस्ताब लादोंमोन नङा होमबा? बहुद बरिया प्रस्ताब लादों खिन्थु जाबायदि खेलाखौ नुबाय खेलानि रिजाल्टआनो माथो दासिमबो गैया। नोंसिनि थ्रुयैनो गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन माने एकदम मा होनो बेखौ मेघालय नागालेण्ड गुबुन गुबुन बेंगालर सेंगालर नोंसिनि थ्रुयैनोथ' गोसारजोबदों नङा होमबा? बेंगलरल' नङा रासियानिफ्राय लाहरनाय दं, काटारनिफ्राय लानाय दं, बेंगलनिफ्राय लाहरनाय दं, आउटनिफ्राय बहुद लाहरनाय दङलै बाहेरा देशनिफ्रायबो भुटाननिफ्राय लानाय दं, नेपालनिफ्राय लानाय दं। आरो दाख्लै नेपालनि बर'फोर फैयाखै होनबा बिसोरबोथ' लालांलाबायजोबदों। माने सापर्ट होदों आरो मोनसे कन्ट्रिबिउसन थाबाय नालाय बे कन्ट्रिबिउसनखौ लानानै दा गुबुन हादरनि 100 थाखानि लानानै मानो होनोब्ला बिटिसिनि बा बिटिआरनि सिङाव जि लटारि होनाय अफ्रि एमजे देरहासारनि थ्रुयैनोथ' जेरावबो गोसारदोंमोन नङा होमबा? गोसारदों माने जों रावबो भिडिअ बानायाखैबाबो जों भिडिअ बानायना होनानै बेखौ सापर्ट होबाय थादोंमोन। माने जों गुबुन एजेन्टनाव लादोंबाबो जोंनि बाथ्राखौ खोनासंनानै लादों। बहुद दङ। ओमफ्राय दिनैनि दिनावहाय बेफोरखौ फ्लप खालामना होयोबा जोंबोथ' दुखु मोनगोन ना। जोंबो बुंनो गोनां जागोन।
माने जुदि बे साननै सानथामसो जोङो नेगोन दासिमावबो आंथ' बहुद सिरियै दं खिन्थु जेब्ला खुलिगोन ना बे माबायदि बेरफ्रुहैयो बेखौ उनावसो मिथिसिगोन आरो जाहाथे बिथांमोना गुदि बिजौ नायजोबनानैसो खबर लाजोबनानैसो मा खारननि थाखाय माबायदि जादों नैबेफोरखौ उनावसो जों फुरा डिटेल्स नागिरजोबगोन जों खिन्थु दाबो सम दं आरो समाधान खालामथों माने बुक खेलाफ्राथ' जोंनिसिम फैथारनांगौना जों फाननाय मानसि जोंहाबोथ' इसिबां फल'वार्सफोर दङ आरो जोंनि फल'वार्स माने आंनिनो आंगो फेमिलि मेम्बार्स होननानै जों साननानै लायो दा आंनि इसिबां फेमिलि मेम्बार्सखौनो जुदि बिसोरो थगायदोंब्ला आंहाबोथ' बेयाव दुखु दङ जेन'बा नोंसोरबोथ' थगायजादों जानांगौ नोंसोरबोथ' लादोंमोन लायाखै नङा लादोंमोन मथा मथि गुवाहाटियावनो नोंसिनि आखाइनिफ्राय मथा मथि बहुद थालांदों आंनो मिथिजोबो ना गुवाहाटिनि बर'फ्रा नोंसोर जेब्ला लटारि बेयाव फाननो फैदोंमोन अब्ला बर'फ्रा माबायदि फोथायना लादोंमोन एसे फोरमायगोन नामा फोथायनानै लानाया माने बेवहाय जाथिनि मोनसे कन्ट्रिबिउसन हाबबायना ओमफ्राय स्कुल दङ स्कुल माने बे स्कुलाबो जोंनि बर'निनो जाहैबाय प्राइभेट स्कुलबाबो ओमफ्राय ओरैहाय सोरगोरद गारि थाबाय ओमफ्राय एम्बुलेन्स थाबाय ओमफ्राय जोबथेसालियाव थानांनाय न'खरफोर जाय बिमाफ्रा दिनैसिमावबो गावनि फिसायखौ नेनानै दङ नै बिसोरनो अनसुंथाइ हरनायनि बाथ्रा बुंबाय दा नैबेखौनो सापर्ट खालामनो थाखायसो लाफेरि मानसियाबो लादों दा गोबां मानसिफ्रा जाय मानसिफ्रा लटारिखौ दिनैसिमावबो लाफेराखै बहुद मोजां मोजां मानसि एकदमबारे जों बिसोरनो जासिहैनोबो समायथाव नङा हैनोबो जों समायथाव नङा ओरैबायदि मानसिफ्रा लादों आरोखि ओरैबायदि जाथिनि मोनसे खामानि मावग्रा जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां आरो गोबां लिडारफ्रा लादों दा जोङो बिसोरनि सिगाङावहाय मा होननानै जों खोन्थानो नंगौ दा जों जेसेबांनाखि लाजिनांथाव बिनि डाबल गुन बै स्टाफआवहाय सोर दङ बिसोरबोथ' एसेबाबो स्टेटास गोनां मानसिफोर नंगौ बिसोरबो माने लाजिनांना आंथ' बिसिनि जायगायाव थानायबा आं ओंखारनो हानाय नङा सिदा खोथाखा बेबायदि एसेबां गाद्दारि खामानि मावोबा माने दाजाथों दा फ्लप जानानै दङ रिजाल्टफ्रा मोजां ओंखाराखै बुकआ मानो ओंखाराखै बिसोरो बुकखौबो क्लियार खनसेनो ओंखारहोयोबानो दावराव दावसि जेबो जाया जेन'बा थगायबाबो गावसिनि थगायाबाबो गावसिनि पाब्लिकखौ थगायनानैलाय आरो नों सानबेसे डेभेलप जानो नों बहाबा सौग्राव हैखायो नों दा खनसेनो माने बिसिनि थगायनायाव इसोराबो एसे नुहुरबाय खोमा बिनिखायनो बिसोरो बेबायदि बदनाम जानो गोनां जादों दिनैनि दिनाव आरो जिबनाव बिसोरो फोथायजानाय नङा बिसिनि इमेजआ ओरैबायदि डाउन थांगोन ओरैबायदि गाज्रि थांगोन जोंथ' दा जिबनाव बिसोरखौ फोथायलाबो आरो सापर्टबो खालामला जों बबेसराव बिटिआरनि सिङाव सोरबाफोर लटारिनि माखासे बेबायदि खेल होनानै अबेबा लामा अबेबा रायजोनि खामानि एसेबाबो लटारिनि माखासे लाबजों मावफुंगोन होननानै उनफ्राव माने बिथांमोनखौ रायजो राजाफोरनो गाज्रि मोनजाहोनाय नामा गाज्रि मोनजाहोनायब्रा दा सोरबाया मोजां डिसिसन लानानै माबा मोनसे मावनो सानब्लाबो माने जाहैला बिसोरनो फ्लप खालामखाबाय नालाय दा जोंबोथ' फोथायला दा जोंबो रावखौबो जों सापर्ट खालामला दा जोबथारनायाव देरहासार आरो अफ्रि एमजे नोंथांमोना माबाफोर रायजो राजाफोरनो जेरै लटारि फाननायाव भिडिअ बानाय हगारदोंमोन जेब्ला लटारि मैयानि समाव जेब्ला खेल होदोंमोन बेफोरखौ फुरा रायजोनि नोजोराव दिन्थिनो हायैखौ नोंथांमोना माबाफोर एसे सावरायलायदो नामा सावरायनायाथ' जों सावरायदों माने जों ओरैबायदि सावरायदों जे जोङो इसेबां रायजोफोरखौहाय खोन्थानानै फोसावना होनानै मोनसे जाथिगत सार्थनि थाखाय सोरबा सासेया खस्थ' मोननांनाय दुखु मोननांनानै थानाया एसे डेभेलप जानानै थाथों होननानै जोङो सापर्ट खालामना होबाय दिनै मानो बिदि खालामखो बिसोरो बिनि सायावहाय जोङो गोबां सावरायदों सावरायनानै आरो बैसोरजोंबो जों रायज्लायहरदों खिन्थु
माखासे भइस रेकर्डफोर जोंनियाव दङ। बरिया। माने बे भइस रेकर्डफ्रा लासै लासै बेरफ्रुलांजोबगोन आरोखि बर' हारिनि गेजेराव। औ बर' हारिनि गेजेराव। औ। होमबा बिसोरो माबायदि कन्डिसनावहाय खेलाखौ होदों औ बेखौहाय लासैनो बुजिलांजोबगोन आरोखि जुदि बिसोरो गावसिनि साइडनिफ्राय मोजाङै क्लेरिफिकेसन होआब्ला औ माने गावसिनि स्टेटास औ जेरैबायदि फोथायजाथावना मानसिफोर औ जायफोरा बेवहाय इनभल्भ दंफायो बिसोरबो फोथायजाथावि जागोन आरो। नंगौ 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 नंगौ। दा जोबथारनायाव देरहा बे लटारिखौ जेब्ला नोंसोरो दाब दाब जायगायाव नोंसोरो हैदोंमोन बा नोंसिनि थ्रुयै सोरबाया बिहरदोंमोन लटारिखौ आंबो लागोन होननानै बेबायदि समाव जोंहा थाखानाय गेदेरमा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि खाथियावबो बे लटारिया थांदोंमोन नामा? बिथांमोना लादोंमोन नामा? थांदों बिसिनियावबो अभियासलि थांदों। औ सोरबा सासेनि आखाइजोंब्लाबो थांदों आरोखि। औ औ औ। सोरबा EM MCLA बेफोरनि आखाइयावब्लाबो थांदों। बे लटारि आरो ना? औ बेखौ ना खालामालासे बिथांमोनाबो लादों सापर्ट खालामदोंमोन। औ औ। निस्सय थांदों आरोखि। बर'फोरनि जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा उफेनै सापर्ट होनो हायाबाबो बिथांमोना मरेल सापर्टै जेनेबा न'खरनि हिसाबै जेनेबा लटारिखौ लादोंमोन आरो नङा होमबा? औ औ औ बहुद लादों। सोरबा सासेयावनो 300 था गाहाम लानाय दङ। बा धेमालि नङा। दा जथेस्थ' बैफोरबायदिया जोंखौ जेबो बुङाखै जोंखौ औ गाज्रि मोनाखै। औ बिसोरो जोंजों सावरायदोंबो। औ औ। खिन्थु जायफोरा बेयाव इनभल्भ दङ बेखौ औ बिसोरबो दिनैनिफ्राय लानानै फोथायला। औ औ बेबायदि आरोखि बिसिनि इमेजआ बुहुत गाज्रि जाबाय। दा देरहासार आरो अफ्रि MJ साननैसो गावसोर बुंनाय बायदि माखासे खोथाखौ नेनानै थागोन नेनानै थानानै जुदि माखासे बुंनाय बायदि खामानिखौ मावफुङाबा नोंथांमोना माखासे भइस रेकर्डखौ रायजो राजानि गेजेराव दामना होगोन आरो नामा? औ दामना होजोबगोन बेखौ। दा खोनाखाबाय रायजो राजाफोर देरहासारा क्लियार माने गुफुर बियार चेनेलाव फंनैसोबाबो माने फोरमायबाय नङा होमबा देरा? औ औ औ। दे थेंकिउ दे गोजोननाय थाबाय। गोजोननाय थाबाय दे।